दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गुड गभार्नेन्स करापसन फ्री बेखौ मोनसे आधार हिसाबै लाबोदों आरो जेराव माने गभार्नेन्स सिस्टेमा थिगै रानजायाखै बा बहाबा जुदि बेबायदि इलिगेल बा बेबायदि एलिगेशन बेबायदि करापसननि खोथा बाथ्रा तथ्य जुदि जोङो नुयोब्ला मोनोब्ला आरो थांनाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि दानिया नङा सिगांनिया बिनि सायाव माखासे एलिगेशन माखासे करापसननि मेटार ओंखारदोंमोन बे मेटारावबो जोङो जोंनि आवाज जोंनि भइस जोंनि दाबिखौ जों लाखिदों आरो काउन्सिलावनो जा स्टेट लेभेलावनो जा इलिगेल जायखिजाया खामानिनि सायाव एबसुनि जि स्ट्रं जोंनि जि मोनसे कमिटमेन्ट जोंनि स्ट्रं जिखिनि दाबि जों बेखौ लाखिबोदों आरो नैबेयाव जि कलेजफोराव बिजाब राननायनि बेलायाव 33 कलेजनि लेखा डिस्ट्रिबिउशननि नामाव पाइरेसि जानाय बा जेरैबायदि बेयाव लिरनाय दङ बेबायदि कलेजाव लेखा मोनाखै आरो लेखा राननायनि नामाव जायफोर ब्लेकलिस्टेड साप्लायार बा डिस्ट्रिबिउटर बिथांमोननि एगेन्स्टआव आरो डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरनि एगेन्स्टआव बा इन्स्टिटिउशननि एगेन्स्टआव लिगेल नटिस दैथायहरनाय बियो बे लिगेल नटिसनि जिखिनि तथ्य बा बेयाव जिखिनि लिरनाय दङ बे बेसेबां सैथो बा बेयो फुल प्रुफ नंगौना नङा बिनि सायाव तदन्त बा मोनसे इनभेस्टिगेशन खालामनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो जोङो बिटिआर काउन्सिलखौ बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था लानो थाखाय जोङो खावलायदों जाहाथे जि सरकारानो जाया मानो पाब्लिकनि सार्थआव रायजो राजानि बा इन्स्टिटिउशन आरो स्टुडेन्ट कमिउनिटिजों जिहेतु रिलेटेड कारन कलेजफोरनो लेखा होदों स्टुडेन्ट कमिउनिटिजों रिलेटेड आरो बेयाव जाहाथे खुनु बेबायदि एन'मेलिस जाया दा बे एन'मेलिस आरो बे एलिगेशन्स बे लिगेल नटिसा बेसेबां भेलिड आरो बेयाव तथ्यआ बेसेबां फुल प्रुफ दङ जिखौ लिरदों बेबायदि लेनदेन बा बेबायदि जादोंना जायाखै जेला इनभेस्टिगेशन खालामनानै बेखौ प्रुफ खालामगोन अब्ला प्रमान जागोन कारन उकिला बेबायदि जादों होननानै आइननि नटिस जारि खालामदों आल्टिमेटलि बे कर्टआव बिनि प्रमाना ओंखारगोन बा तदन्तआव बिनि प्रमाना ओंखारगोन आरो तदन्तआव जि ओंखारो बे मथे बे एक्सन जागोन जों बेखौनो लुबैयो गोजोन्थों। नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान टीएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।